दैया दा जोंनि सिलि आसिपथानिफ्राय फैयो अरुणाचलनिफ्राय बेयो जाबाय दैया 68निफ्राय बे सिलि दैया सोलिगासिनो दङ जोंखौ बहुद बरबाद खालामबाय आरो ओरैजाय गग्रा दङ गग्रायाबो मोननै ट्रेन नांनानै माने बरबाद खालामदों आरो जोंखौ। बेसेसो न'खर दं बेयाव जोङो 15 घर न'खर दं। मा गामि होनो बेखौ दलांगुरि होनो। दलांगुरि। बेसे समनिफ्राय बेयाव रायजो जानानै दं? जोङो बेयाव 71 सननिफ्राय। 71 सननिफ्राय। बे दैया जे नोंथांमोनखौ बेबायदि खालामबाय थायो बिनि सायाव सरकारा मा राहा लाबोखो गोदोनिफ्राय? सरकारनिफ्रायथ' जोङो बहुद माबा एप्लिकेसन होदोंमोन थेवबो जों मोननाय जायाखै आरो। MLA MPनिफ्रायबो मोनानो काउन्सिलरनिफ्रायबो बुंदोंमोन बा मेम्बारनिफ्रायबो बुंदोंमोन जोङो मोननाय जायाखै आरो। दाथ' इलेक्सननि सम फैबाय हयथ' नोंथांमोननि भटखौ नागिरना फैगोन बे समाव इलेक्सननि गोबां दैदेनगिरिफ्रा फैगोन एबार नोंथांमोननि बे समस्याफोरखौ सुस्रांनाय बिजाथि नागिरदोंना गोदोनिफोरखौनो नोंथांमोना जोंनो थाखाय माने सुस्रांनो थाखाय नागिरदों आरो मानो होनबा माने बेबायदि सरकारा नायबाथ' जोंखौ मोजाङानो जागौमोन खिन्थु नायफिनाखै आरो दासान्दि दा बेखौ आं बुंथ'नो हाया। नोंथांमोननि बे ओनसोलाव गोबां दैनि जेंना गोबां खावलायसेयावबो नोंथांमोननि बे खामानिखौ मावफुंनो हायाखै। दा नैबे फैबाय थानाय समाव जोंनि लखिमपुर बिधानसभा लखिमपुर लकसभा एबारनि समाव नोंथांमोना थाखानायखौ लुगैयोना आरो गोदानै नोंथांमोना लुगैयो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा? एबार जोंथ' बहुद गामि बिखयाव दैबानाजों गोदोसोनानै थानायाथ' बहुद बोसोर जाबाय आरो जोङो आगोलावबो बिदिनो जोङो निउस लाइटआव थिखांनानै एप्लिकेसनबो हैनाय जादों MLA फोरनो आरो जोंनि पन्सायतनि प्रेसिडेन्टफोरनोबो होनाय जादों आरो काउन्सिलनोबो होनाय जादों अट'नमास काउन्सिल बैसांफोरनि बिसोरनोबो होनाय जादों। खुनु मोनसे माने जोंनि बे गामि दलंगुरि गामिखौ माने एकदम खुनु मोनसे सुबिदा गैया आरो दा आइवाइबो गैया गामि दरसेयावथ' सेकेन्ड लिस्टबाबो फार्स्ट लिस्टबाबो मोनसेथ' फैनांगौ बेबो गैया खुनु निल सेकेन्ड लिस्टआवबो निल फार्स्ट लिस्टआवबो निल। दा बेखायनो नै दा जोंनि सयल कम्पानिनोबो एप्लिकेसन होनायाव सयल कम्पानिया ओइ माबा दुब्लि मानसि गैयै गामि गैयिसिंसो गाइडबान होलाबायनानै दा जोंनि गाइडबान बिसोर खर'सिं गाइडबान होनानै दा जोंनिसिमसो बांसिन उतपात दैया जादों। दा बेखायनो दा जों रावनिबो एबार जोङो लिडारफोरनि खोथा खोनायाबासिनो जोङो जमनानै दङ। एबार जोंनि गोसो मथे जोङो भट होगोन आरो जाय जोंनो माने दा भट होनो गोनाङा जोंखौबो सुबिदा नायनांगोन। जोङो दालांगुरि गामियाव बाराबो भट गैया जोंनि 80-90तासो भट दङ। जोंनाव थांबाथाय गथा थांजोबखायो बाय खुनु मोनसे लेर फेर जाया माने। दा बेखायनो माफोर खावलायगोन नामा बे समाव जितु गोबां दैदेनगिरि बर' दैदेनगिरि बा जोंनि बर'नि ओनसोलावथ' बर' दैदेनगिरिफ्रा फैगोन दा माबा खावलायहरगोन नामा जे दैदेनगिरि जों दैदेनगिरि फैबाबो जोङो लिडारफोरनि बिजियाव थाला जोङो दा जितु जोंनि बर' हारि जुदि सासे जुदि गेलेनो नागिरदोंबा आजि एथ' बोसोर जाबोबाय जोंनि बिदि MP गेलेफेराखैमोन MLA गेलेफेरदोंमोन बेबो जोंनि लम्बु सारा बेहायबो बे सारा जेनबाय। एबार जोंनि बर' हारिफ्रा गावनि हारिया जुदि MP गेलेनो नागिरनायाव जुदि गोबाङै जुदि गुरुत्त' होयोबा जोंबो होगोन जोंबो बेलेगाव थाङा माने।